खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ हगारनाय सिगांग्रो नटिफिकेसन थांनाय बायदि। मैया सिमोनसापुरियाव थानाय बर' कछारी गाहायुंआरि खुंथाय मावखुलियाव बिकिडब्लिउएसि पार्सनेल सेक्रेटारि मसि अनिल चन्द्र देवारिया बिबान नाजावबाय। लोगोसे बर' कछारी आयसन गाहायुंआरि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिनिस्वर बसुमतारिया गोसो गोरबोजों बरायनानै प्रेसमिटनि जोहै फोरमायनानै होयो। मैया चिरां जिल्लानि एक्स-एनडिबि फोरा बिटिआर एकर्डनि सायाव गोजोननाय मोनाखै होननानै फोरमायदों। गासै सा 40 निबो बारा एक्स-एनडिबि फोरा मैया गोबां आयदाफोरखौ लानानै सरकारनिसिम दाबि दैखांदों, जेरै रन्जन दैमारिखौ थाबैनो उदां खालामनाय, बेजों लोगोसे गासै जोबथेसालि जेलाव थानायफोरखौबो बारग'नाय, रौनिया हानजानि थाखाय बैसोरखौ बारायना होनाय आरो 15 लाख निफ्राय 20 लाख अनसुंथाइ मोननांगौ होननानै दाबि दैखांदों। बिकिडब्लिउएसि पार्सनेल सेक्रेटारि अनिल चन्द्र देवारिया बिबान आजावबाय। बिथाङा